एसे ओरैनो खिन्थानानै होबा मिन्थिगोन आरो ना सोरबा मिन्थियैफ्रा जेनेबा आब' रिया ब्रह्मनि आरबि फिल्म प्रडाक्सन चेनेला गावनि आखायाव गैला दा बर्थमानाव दासिमाव नोंथांमोना देखायनि बे बोरै जादों जेब्ला जोङो थाङो थ' आं नोंथांमोननो देखायनि जों नुयोमोन जे सार्च खालामबानो इउटुबाव थांनानै आब' रियानि मेन चेनेल माबाया नङा दे ब्लग चेनेल नङा बहाय आरबि फिल्म प्रडाक्सननि गाहायाव डाइरेक्ट फैखाबाय सार्च खालामबाय नायोब्ला नुनो मोनगोन नोंथांमोना टेस्लानिसो फैबाय नै लाइभबो सोलिगासिनो दङ बिसोरो काभार फट'खौबो टेस्लानि दोनबाय आरो मेन प्रफाइलखौबो टेस्लानि दोनदों थ' मालासिमाव रिकभार जायो जों नेनानै थागोन नायगोन जोङो बेसेबांबा भिडिअ आपल'ड खालामबाय नै दसेनो साइबार ट्राक पिक्चार्स मानो बे सिङावहाय आरबि फिल्म प्रडाक्सन आया भिडिअखौ दानजोबबावबाय इसिबां मोजां मोजां एलबामा टेस्लानिसो सोलिगासिनो नै अयथासार जारला आरबि फिल्म प्रडाक्सन टेस्लासो फैसै नै डाइरेक्ट 749K थांखाबायमोन साबसक्राइबारा थ' बेबायदि जानानै दङ गैला नै थ' बेबायदि गोबां हेकारफोर ओंखारगासिनो दं आजिखालि ओंखायनो साबधान क्रिएटरफ्रा मेलावहाय माबा मोनसे फेक एडभार्टाइजनो मानोनि नों क्लिक खालामफ्लांबानो बिसोरनो भेरिफाइड माने नों एलाउ होनाय जाबाय ओमफ्राय नोङो सेस जाहैसिगोन आरोना नैलाय आब' रियाया बावबो होदों नै आंनि आरबि फिल्म प्रडाक्सन चेनेलखौ सोरबा हेक खालामबाय दा जों रिकभारिनि थाखाय ट्राइ खालामगासिनो बेनिखायनो बे चेनेलाव माबाफोर भिडिअ आपल'ड खालामलाबायनो हागौ सनाफोर बेनि थाखायनो आंनि चेनेलखौ नायगिरि बिथांमोननो मिथिहोनाय जाबाय आब' रियानि खावलायनाय बियो गावनि नैबे रिया ब्रह्म लाइफ स्टाइल 150K जाबायबावो साबसक्राइबारा बहाय बिथांजोआ आपडेट होदों नै थ' बेबायदि जानानै दं आरोना गोबां हेकारफोर थासै आजिखालि खिन्थु आं सानो आइ होप मोनफिनगोन थाबैनो बे इउटुब चेनेलसो नालाय फार्स्टनिफ्रायनो गावनि मोनसे आइडि थायो बेनि थाखायनो थाबैनो मोनफिनगोनखौ मिजिं थिनानै थाबाय आरो बे फिल्म प्रडाक्सना गैला नै 2 आवार्स एग'सो होदों आब' रियाया बेखौहाय बेबायदि आंथ' ओरैनो माबादों एसे स्ट'रियावबो होदों आङो बे आंनि बे मोनसे ब्लग होग्रा इउटुब चेनेलावबो खिन्थादोंमोन आरो खिन्थु सोरबा नायस'ना लासेयाव बिनि जों मोनैनि सिगां जुदि बे चेनेलाव जानला मोनला भिडिअ हगारबा बेखौ सिन्था खालामबाय थादों आरोना जों आदसा बुंनानै होग्रा आब' औ एसे ओरैनो खिन्थानानै होबा मिन्थिगोन आरो ना सोरबा मिन्थियैफ्रा जेनेबा बायसान्स ओरैनो जोंनि रिकभारि जासान्दियावहाय बांसिनै हेकारफ्रा बोरै चान्स मोनो आं बेखौबो खिन्थागासिनो दं गोरोंफोरनि थाखाय नङा बे भिडिअआ नाथाय बिनि सिगां आब' रिया ब्रह्मआ खावलायदों जे सोरबाफोर मिथियैफोरबो थानो हागौ बै चेनेलाव जुदि बायसान्स गाज्रि भिडिअफोर आपल'ड जायोब्ला फैयोब्ला निस्सय नोंथांमोना बेखौहाय गोनो गोथो दाजा मानो होनब्ला बे चेनेला दायो हेक जानानै दंथ'यो बेलेगनि आखायाव रिकभारि खालामनो माने गावसिनि आखायाव लाबोफिननो नाजागासिनो दङ आसा खालामो थाबैनो जों मोनफिनगोन नुफिनगोन बिसिबांबा मोजां सासेल' फावखुंगुरनि नङा गोबांथार फावखुंग्रिफोरनि एलबामनिफ्राय लानानै फिल्म मुभिस सावथुन गासिबो बे चेनेलाव दंमोन आब'नि चेनेलाव दायो भिडिअ मोनसेबो नुवाखै वान्स रिकभारा कमप्लिट जायोबा गासिबो फैजोबगोन बियो दा नाजागासिनो दङ बेखायनो आब'आ खावलायहरदों बयनिसिमबो फोरमायनानै होनो नैबेखौहाय जेब्ला आं आब'खौ खबर लादोंमोन जे सोरबाफोर बाव जाय हेकार गाज्रि फट' भिडिअ माने बांसिन नायनायनि भाइरेल जानायनि आपल'ड खालामोब्ला बेखौ
माने आब' रियायाव बिदि होबाय बिसिनि चेनेलावबो बिदि दा सानथों गोरोन्थि जाहाथे दा सानथों बेखौहाय खावलायहरदों आरोना थ' हेकारफोरनि आं मोननैसो बुस्थु देखायनो नोंथांमोननो जायफ्रा रोङा बिसिनि थाखाय स्पेसियेलि नायनानै लानो हागोन जाय गोसो गुदुं सि नैबाव आंनि मबाइलाव हो जेसिका रयनो सोरबा नैबेथ' फेसबुकनि बिसोर हेक खालामनो नाजानाय बिदि मेसेज हरो नै हेल' एडमिन आई हैव विजिटेड योर फेसबुक पेज एन्ड आई एम willing to do advertisement on your Facebook page. I will pay $3,000 नो फार एड मोनसे एडभार्टाइजआव $3,000 पे खालामगोन होमबा साननानै नाय खै लाख जायो होमबा बिदिबाथाय सोरबा सोरबा गरम जासिगोन हे आंनाव फैदों नै ओमफ्राय बिसोरो मेनलि खामानि मावो इमेलजों इमेल एड्रेसाव नोङो बेखौ क्लिक खालाम भेरिफाइ खालामग्रो भेरिफाइ नङाबाबो माने क्लिक खालामल' होगोन गावसोर एडभार्टाइज हरगोन होनगोन लिंकखौ क्लिक खालामबानो बिसोरो पारमिसन मोनबाय नोंनिफ्राय ग्रान्ट खालामनाय जाबाय एलाउ खालामनाय जाबाय बेखायनो आंबो रागा जोंनानै हरदों आं उल्था होनफिनखायो आई विल पे यू पार डे $7,000 डु प्रमोशन अफ माई पेज अके ब्लेडी हेकार होननानै थ' बिसोरखौ बुजिनानै ला आरोना बिदिबाथाय हेकार बिसोरो पुमानि मानि एडभार्टाइज होनो मानो बुंहरसिगोन थिग बेबायदिनो आजिखालि गोबांनो माने लालच देखायनानै लब देखायनानै एडभार्टाइजनो मानो हरथियो खायफा नोङो मिथिया हुसिया क्लिक खालामोब्लाबो ओरैबायदि स्ट्रं लिंकफोर दङ बैफोर लिंकफोरावहाय क्लिक खालामोब्ला आंबो एक्सपिरियेन्स मोनबोनाय नालाय आंना मोनसे पेज दंमोन बिनि सिगां एनिथिं एमजेआनो एनिथिं एमजे माबा लिरदेरनाय दंमोन बेखौ बिदिनो हेक खालामदों 7K जाबायमोन पेजआ इउटुबनि बेलायाव बिदिनो बिसोरो लिंक हरो इमेल हरो क्लिक खालामबाथाय थांबाय जेबो खालामाखै आं वान्स क्लिक खालामबाय पारमिसना आंनाव गैला आं मेम्बारसो जाबावबाय ओमफ्राय एडमिनानो मालिकानो बेलेगसो जाबाय आसुरित मोनबाय आं बेबायदि फेसबुकनिया खिन्थु बहुद थान रिकभारि खालामनो बे मोनसे वाट्सएप ग्रुप बायदिसो जायो वाट्सएप ग्रुपआ जेरै खुलियोब्ला नों खुलिदों नों एडमिन जुदि नों एक्जिट मारिनानै लायोबा सोरबा सासे एडमिन जागोन खिन्थु नों खुलिदोंमोनबाबो नों जायगा लाफिननो हाया जेब्लासिम बै एडमिना नोंखौ एडमिन बानायफिना बेबायदि जायो नालाय बेबायदि आरोना पेजफोरावबो आरो मेनलि इउटुबावबो वान्स क्लिक खालामबाय बे थांबाय खिन्थु इउटुबाव पसिबिलिटिया एसे बांसिन दङ मोनफिननायनिया रिकभार खालामनो बेबायदि थ' ससेब्लाबो आं नोंथांमोननो खौरांखौ फोसावबाय बेबायदि जानानै दङ जाहाथे बयबो मिथियो भिडिअखौ नैबेफोरबायदि इनफर्मेटिभ माने मिथिनो गोनां बाथ्रा भिडिअफोरखौ जाहाथे फिसा फिसा क्रिएटरनिफ्राय लानानै जोंनि गोबांथार बर'फ्रा मिथियो शेयार खालामनो हागोन गोसो गुदुंफ्रा आरो जाय गोसो गुदुं नङा आं जेबो बुंनो थाङा बेबायदि जानानै दं दायो थ' लास्ट फिन खेबसेबाव बुंबावो आब' रियानि चेनेला थाबैनो जाहाथे रिकभार जायो बर'नि गेजेराव दा बयनिफ्राय बर' राव भिडिअफोरजों होग्रा माने एलबाम थेलबाम देरसिन जानानै दं मिलियन थांनो बारा गोबाव नांला 750 थांखानोसैमोन के 7 लाख 7.5 लाखआनो थांबाय होनदो अब्ला बेफोरबायदि जायोब्ला एसे साननो गोनां ना थ' आसा खालामो थाबैनो मोनफिनगोन ना रायजोफोर नेनानै थादो लाभ इउ अल